खुलुमबाय सा सानजानि रादाब फोसावग्रा एनि निउज आरो लोगोसे सिमेन्ट सापुरिनिफ्राय दैदेनजानाय सामलायजानाय सानजारि थान्दै चेनेल मोन्नैबो चेनेला दिनै जों बेहाय ज' जाफैदों आरो सासे गागि जर'खा सुबुं बर'नि गेजेराव सासे बयजोंबो मिथिजानाय गोरबोजानाय सासे गागि सुबुं बिथाङा जाबाय बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी आदानि सेराव आरो गमामायैनो फंनैसो खोथाखौ मिथिनायनि सिगाङावनो जों बिथांखौ बाख्नायनांगोन बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिला माबायदि सोरजिजाखो बेनि गुदियाव बिथांमोनहा गोबां बिहोमा दं लोगोसे बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि राजखान्थियारि रांखान्थियारि सोलोंथाइ समाज बायदिसिना जेंना जेंसि बायदिसिना गांनाय उखैनायफोरखौ लानानै बिथांमोनहा गोबां सोमावसारबोदों आरो बेल' नङा बड'लेण्ड आलादा सोमावसारनायनि थाखायबो सोमावसारनायाव बिथांमोनहा गोबां बिहोमा दं बिथाङा गोबां बिहोमा दं बिथाङा गोबां अबदान दं आरो लोगोसे बिथाङा सासे बारग' गोख्रों बिएलटि सोद्रोमामोन बिएलटिनि सोद्रोमामोन जेखिजाया बेफोरो मोनसे जारिमिनारि खोथा बेनि बागै जोंहा गोबां मिथिनो गोनां दं जों उनाव बेखौ मिथिलायगोन दा नाथाय बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बागै बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन आरो गिबियावनो एनि निउज आरो सानजारि थान्दैनिफ्राय मिहिनेश्वर बसुमतारी आदानिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय खुलुमबाय आदा खुलुमबाय आच्छा दा बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिल सोरजिबाय बियो बेसेबां मान थाखोनि जादों एबा जायाखै बेखौ नोंथांमोनासो मिथिगोन आरो बेखौ फोरमायनो रायजोफोरनि गेजेराव नोंथांमोननि बिबान दासान्दि बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंनि बे थाथि पजिसन बेनि बागै नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव माबायदि फोरमायनो नर्थ इस्ट एनि निउज आरो सानजारि थान्दै नायगिरि बिथांमोननिसिम गिबि आङो गोदान बोसोर 2023 मायथाइ आरो लोगोसे मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय सोंनायनि फिननायावहाय आं बेखौनो बुंनांगोन थांनाय जोंनि 2020 मायथाइ 23 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि दारैहाय दिनै बुंनो थाङोबा बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिला सोरजिजाफैबाय आरो बियो मोनसे दफा हिसाबै फैफादोंमोनखाय थांनाय थामथि गोरोबथायाव दा बेनि दारै जोङो जि मोनसे सोमावसारनायखौ लाबोदों बुंनो थाङोबा खौसेथि बर' सुबुं आफादनि बाथ्राखौ बुंनांगोन बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जानायनि गुदि जारिमिनाबो बेनोमोन बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोर बा बै समाव जोङो बुंनांगोन गासै बर'आनो आलादा बर' रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन संकसनिफ्राय सदियासि बर' रायजो नागिरनाय बे जाहैबाय बुरलुंबुथुर दैमानि सा सेरफांनि बाथ्रा आरो बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफां रायजो जानाय बर' बा ट्राइबेलफोरनि थाखाय नीलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय आरो मोनसेया कार्बि आंलं आरो एनसि हिल्स सा कासारा बे हाजोआरि जायगायावहाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोनहोनाय बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद माने अदेबानि जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बाहागो लाबोलायदोंमोन बेनि गेजेरजों बर'फ्रा बुंनो थाङोबा मोनथाम गोरोबथा खालामफैनाय जाहैबाय गुदियाव जों बुंनांगोन 1993 20 फेब्रुवारि बावहाय बिएसि गोरोबथा जादोंमोन बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बेजों जेबो जाया होननानै आरो जों सोमावसारफिन गोनां जादों मानोना बिएसि गोरोबथाया मोनसे संबिजिरारि गनायथि गैजायामोन ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनदोंमोन आरो बावहाय सरकारखौ नारसिननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थांखि थाखाय बर' हारिखौ बुहुम गेरेमसा हारि दानायनि जे मोनसे बिथांखि बड'फानि दैदेननायाव बेयाव मोगथां महर होथारनो होननानै जोङो भारत संबिजिरनि सिङावनो बुंनो थाङोबा आर्टिकेल 234 बेखौ बिथा खालामनानै आलादा रायजो नागिरदोंमोनखाय आरो बेखौ मोगथां महर होनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिननानै आदाय खालामथारनो थाखाय मोनसे हाथियार जांख्रिथायखौबो जोङो जोनोम होफानानै खामानि मावनो गोनां जादोंमोन आरोखि दा बिनि गेजेरजों थांनाय जोङो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड अपारेसन टाइगार भारत सरकार आरो आसाम सरकार जोङो नैथि बर' गोरोबथाखौ खालामदोंमोन बावहाय आंबो सासे सागानगिरि हिसाबै दंमोन बिएल 3 जानानैहाय दा बियो संबिजिरानि मोनसे गनायथि गोनां मोनसे गोरोबथा जादोंमोन आरो बेनि गेजेरजों थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड अपारेसन टाइगार भारत सरकार आरो आसाम सरकार जोङो नैथि बर' गोरोबथाखौ खालामदोंमोन बावहाय आंबो सासे सागानगिरि हिसाबै दंमोन बिएल 3 जानानैहाय दा बियो संबिजिरानि मोनसे गनायथि गोनां मोनसे गोरोबथामोन आरो बुंनो थाङोबा बेबो
जोङो जेरैबायदि थांखि लादोंमोन सिमां बा बर' रायजो राजा मिजिं लादोंमोन बिदि जाफुंजोबाखै संकसनिफ्राय 5-9 एसे बारदों बरसला से दखरा दं बेनि माखासे गामिफ्रा हाबफानानै बिटिसि खौ मोनब्रै जिल्लाखौ लानानै दानाय जायो बिटिसि गोरोबथानि उनावबो गोबां आसामनि खना खनला रायजो जानाय बर'फोर बिसोर थाबावबाय दा बेखौ नोजोर होनानैनो बै समनि दैदेनगिरिफोर बा जोङो ज' जालायनानै रायलायनानै खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होफैनो गोनां जादोंमोन होदोंमोन जोङो जोनोम आरो बेनि गेजेरजों जोङो सोमावसारनाय जि मोनसे हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों आसाम सरकारजों जोङो गोबां खेब बिदिनो जिरायनो मोनदों आरो जोंनि दाबियानोमोन माने आसामनि रायजोनि सिङावनो मोनसे सेटेलाइट अट'नमास काउन्सिल जों बिदोंमोनखाय आरो आसामाव बे समावहाय मोनद' अट'नमास काउन्सिल सोरजिजाखाबायमोन सेटेलाइट अट'नमास काउन्सिल मिसिं दंमोन आरो राभा दंमोन टिवा दंमोन देउरि दंमोन सनवाल अट'नमास काउन्सिल दंमोन टेंगाल अट'नमास काउन्सिल दंमोन बेनि उनाव नै दाखालि मोनब्रै सोरजिजानाय जाहैबावबाय बेवहाय जोंनि बर' कसारि अलपारा अट'नमास काउन्सिल थाबाय कमथाफुर थाबाय बेनि उनाव मराननि थाबाय आरो मथकनि थाबाय दासिम आसामाव मोनजि सेटेलाइट अट'नमास काउन्सिला आसामाव दङ दा जोङो बेनि गेजेराव जोंनाबो मोनसे दा गुबैयै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बेखौ मोनफुंफैदों बेखौ जोङो गनायनांगोन आरो खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होनाया जोङो 2014 मायथाइनि 18 जुलाइ खालि जों जोनोम होदोंमोन जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावनो बेनिफ्राय जों खामानि मावबोदों बिटिसि बाहेरा बर'फोरनि थाखायबो मोनसे राव हारिमु थुनलाइ फारफ्रोमबो दिगावनो राजखान्थियानो जा बिदिनो रांखान्थियानो जा जौगाखांनायनि मोनसे हाबा मावनांगौखौ जोङो नोजोर लाखिनानै बिदोंमोन आरो जोंनि बिनायनि गुदिया जाहैबाय जाहोना जोङो बिजिरनो नागिरोबा बा बिजिरनांगौब्ला फिसा फिसा हारिफोर आसामाव देउरिनि सुबुं अनजिमाखौ बुङोबाथ' बारा गोबां गैया टिवाफोरनाबो बारा गोबां गैया दा जोङो बिटिसि मोनखांनायनि उनावहाय बर'फ्रा बिटिसिनि बायजोआव रायजो जानायफ्रा बुंनो थाङोब्ला अनजिमायाव जोङो 10 लाखनिबो बारा दं दा जाय हारिफ्रा फिसा फिसा ट्राइबेल हारिफ्रा सेटेलाइट कनसेप्टनि मोनसे अट'नमास काउन्सिल मोनबाय बिसिनि सुबुं अनजिमा जेराव बाङाय अनजिमानि नाथाय जोंना एफा बुरजा थासेयावबो जों मानो मोना बे मोनसे सोंनाय फैदोंमोन जोंनावबो ओंखायनो जोंहाबो मोननो हायो बे मोनसे लामा दङ बेखौ जोङो बिजिरनायनि गेजेरजों जोङो थांखियाव फैदोंमोन आरो जोङो बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाबि बेखौ जोङो 1 नं दाबि हिसाबै लानानै खामानि मावबोदोंमोन बे दिनै जाफुंफैबाय बुंनो थांबा बे माखासे गोलाव बाथ्राखौ आं बुंनो लुबैला नाथायबा दिनैहाय बेनि थाथि बेखौ नोंथांमोनहा बा नोंथांमोननि सोंनायनि गेजेरजों रायजोफोरनो आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोङो जोंनि मावनो गोनां खामानिफोर मोनसे अट'नमास काउन्सिलखौ सोरजिनायनि उनावहाय बेनि मावनो गोनां खामानिफ्रा गामिखौ सरकारा माने फोसावनांगौ माने नटिफाइड खालामनांगौ आरो बेनि उनाव जेला गामिफ्रा नटिफाइड खालामजाबाय माने फोसावजाखांबाय सरकारजों बेनि उनावसो जों बियाब दानो हायो माने समस्ति दानो हायो दासिमाव जोंनिफ्राय गथायजोब्बाय जोङो होनांगौखौ गामिनि फारिलाइफोरखौ जों गथायजोब्बाय नाथाय दासिम सरकारा माखासे बबेबा मोनसे जाहोननि थाखाय जों लुबैनाय बायदि गोख्रै मावाखै बेखौ जों बुंनांगोन मावनो आखायाव लागासिनो दङ नाजागासिनो दङ जोङो गोख्रै खारनायखौ लुबैयो बा जानायखौ लुबैयो बिसायख'थिखौ जों थाब खुंहैनायखौनो लुबैदों दा बेखौ लानानै जों नारसिनबाय थादों दा गामियानो जेराव फोसावजाथ'वाखै बावहाय बियाब दानायनि बाथ्रा जों साननो हायाखै गामिया जेब्ला फोसावजाखांगोन बेनि उनाव जों बियाब दानायनि खामानि मावगोन आरो बियाब दानायनि खामानिया जोबनायनि उनाव बिसायख'थियाव जों थांनांगोन आरो जेब्लासिम जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बा माखासे अट'नमास काउन्सिल दंबावो जोंना मोनब्रै जोंना कमथाफुर मरान मथकबो थाबावबाय दा बे काउन्सिलफोरखौ बिसायख'थि खालामनांगौब्ला सरकारा गिबियाव गामि नटिफाइड खालामनाय फोसावनाय बेनि उनाव बियाब दानाय बेनि उनाव बिसायख'थि दा जों मिथिगौ जेब्लासिम जोङो बिसायख'थि खुंनानैहाय मोनसे आबुं जोङो खुंथायखौ दाहैनो हानाय नङा रांखावरि मोननाया बाङाय जागोन दाबो जों बाङायखौनो मोनदों माने सामलायथ'नायसो नालाय जोंनि दा काउन्सिला बियो कनस्टिटिउसनेलि जों दा माबा नङा आरोखि आरो जोंनि
आयेननि जि मोनसे बाथ्राखौ बुंनो थाङोबा जोंना भारत संबिजिरजों गनायथि मोनलायनाय मोनसे काउन्सिलबो नङा बेयो बेयो आसाम रायजोनि सिङावनो दाजानाय मोनफा मोनफा काउन्सिल आसाम रायजोनि सिङावनो दाजानाय आसामनि आयेननि सिङावनो दाजानाय जोंनि काउन्सिल खालि जोंना मोनसे बुंनो गोनां आरो गोग्गानो गोनां बाथ्रा बेनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दा बेखौ गोग्गानो हायो मानोना भारतनि राजधानी दिल्लीयाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बावहाय बर'नि थामथि गोरोबथा जानायाव जोंबो लांफा जानानै बा जोंखौबो लांफानानै बावहाय मुंसाइ होनाय जादों सागान होनाय जादों दा बे हिसाबै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि दाफुंजानाय बा जाफुंफैनायाव भारत सरकाराबो बावहाय मोनसे साखि बायदि दङ आरोखि उइटनेस माने जोंनि जि मोनसे गोरोबथा बिलाइ बावहाय भारत सरकारनिबो थान्दैफोरनि थाबाय जि सोमावसारारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि प्रमद बर' बिथां आरो लरेन्स इस्लारि बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों आरो लोगोसे एनडिपिनि मोनब्रै फेक्सन बुंनो थाङोबा रन्जन दैमारि थाबाय गबिन्द बसुमतारी थाबाय धीरेन बर' थाबाय आरो सावरायग्रा बे मोनब्रै हान्जा आरो जोबनायाव जों बिटिसिनि बाहेरानि खौसेथि बर' सुबुं आफाद बे बर'नि सोमावसारारि आफादफ्रा ज' जानानै थामथि बर'नि गोजोन गोरोबथाखौ खालामनानै लाबोनाय जादोंमोन दा बुंनो थाङोबा खामानिफ्रा दा जोङो नाजालायगासिनो दङ साबसिना बोरै खालामनो हायो ओरैनो जोंनो एसे रां हरो इन्ट्रिम काउन्सिलनि नामावहाय सामलायनो थाखाय बियोथ' थोजासे नङा दा जोंहा थांखि दं मिजिं दं रायजो राजा बिराद जोंनि सायाव मोनसे मिजिंखौ लानानै दङ माबा मोनसे मोजां खामानि मावगोन बेबायदि मोनसे साननायफ्राथ' थाबाय नाथायबा मोजां खामानि मावनो प्लेनिंफोर बा थांखिफोर लानायखौ मावफुंनो थाखाय रां नांगौ जायो जोंहा मोजां मोजां साननाय थानो हागौ मावनो लानाय माखासे बिथांखि थानो हागौ बेफोरखौ मावफुंनांगौबा राङाबोथ' मोननांगोन रां गैयाबाथ' जोंनि साननायफोरखौ जों महर होनोबो हाहैया दा बे मोनसे हालोदाव दङ जोङो थ' नाजानायाथ' थाबाय थागोन आरो बर' हारिनि थाखाय मा मोजांखौ मावलांनो हायो बे सानलाय हलाय रायजो राजाजों लोगोसे जोंनि माहारि आफादफोर गुबैयैहाय बुंनांगोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माने जेसेबां माहारि आफादफोर दङ धोरोमारि गौथुमफोरबो थाबाय आरो दिनैहाय बुंनो थाङोबा हारिमु आयजो अनसायफाद बेनिबो बाथ्रा दं बेफोर गासैबो आफादफोरजों हानायसेबां जोंनि सोमोन्दोखौ लाखिलायनानै रायलायनानै बोरै मावोबा साबसिन जायो बेखौनो जों मावनो नाजालांबाय थागोन आदसा आदा बे नोंथांनि बाथ्रानि गेजेरावनो आं मोनसे सोंथि नागिरना मोनदों जे बावैसो नोंथांमोना दिल्लीयाव थांनानै बिटिआर एकर्ड मावफुंनायनि आयदायाव नोंथांमोनाबो थांफादोंमोन सावरायनो आदसा बेहाय BKWACनि सायाव माबाफोर गोथौथि होनानै आरोबाव बांसिन नारसिननानै सावरायनाय जादोंमोन गासै बिनि बाथ्राया दाखालि जे जोङो थांलायदोंमोन दिल्लीयाव थांनानै रायलायहैनाय बे नंगौ जों गासैबो आफादफ्रानो थांजोबदों बुंनो थाङोबा ओमफ्राय बुंनो थाङोबा बेखौनो बुंनांगोन गासैबो दफानि सायावनो बाथ्राफोरखौ रायलायनायाबो जादों आरो मा मोनसे फिथाइ ओंखारगोन आं बुंनो हाथ'वा माने रायलायनाया खोब पजिटिभ आरो जोंनि रायलायनायफोरनि सायाव नट खालामनानै लानायखौथ' जों नुदों पियुष गोयल बिथाङा हम मिनिस्ट्रि जानानै बिथाङा दैदेनदोंमोन दा जों मिजिं लायो मावफुंनायफ्रा थाब जागोन दफाफोरनि मावफुंनाय बावहाय फैदोंमोन जोंनि ओनसोल बारायनायनि बाथ्रा सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि बाथ्रा बेबो फैदों कार्बि आंलं बर'फोरखौहाय हाजारि ट्राइबेल गनायथि मोनहोनायनि बाथ्रा बेफोरखौबो रायलायदों फ्राय दफाफोरखौनो रायलायदों ओमफ्राय जोंनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा जोंहा बुंनांगौ मोनसेल' दंमोन थांनाय जि मोनसे बिटिआर एकर्ड बा गोरोबथा जादोंमोन बावहाय मोनसे भारत सरकारनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय स्पेशेल पेकेजनि बाथ्रा दंमोन आरोखि बेवहाय थ' बे स्पेशेल पेकेजआ मेनसना माने जोंनि फारसे गैया माने BKWCआव माने हरनांगौ बा मोननांगौ बे माने मुंख'नाय गैया दा बेवहाय जोङो माने जेंना मोनबाय थानायफ्रा जोङो फोरमायबोदों रायलायदों जोङो बिटिआर चिफ बिथां प्रमद बर'जों रायलायदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो जोङो रायलायबाय आरो जोंनि दानि ट्राइबेल मोनसे बिफान जे जौगा बिफान बे ट्राइबेल एफेयार्सनि डक्टर अनस पेगु बिथांजोंबो जों रायलायदों जे जोंबो स्पेशेल पेकेजखौथ' जोंबो मोननांगौमोन जों ओमफ्राय CM साराबो बुंदों बै समाव जेब्ला जों रायलायदों बेथ' नोंथां नोंसिनि बे लुबैनायाथ' जास्टिफाइडमोन बोरैबा थालांबाय बेबायदि मोनसे आरोखि
दा ओंखायनो बिनि सायाव जोङो दाखालि रायलायनायावबो बेखौबो रायखांदों प्रमद बर' बिथाङाबो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङाबो बुंदों ओमफ्राय जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो स्पेशेल पेकेजनि सायाव बाथ्राखौ बुंदों नट खालामना लादों माबा मोनसे जाहैगोन खोमा आरो पिएस गोयल बिथाङा नट खालामजोबना लादों दा बावहाय जोङो गोदानै जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया थाब माने जोंनि भिलेजखौ नटिफाइड खालामनांगौ समस्ति दाना होनांगौ बिसायख'थि खालामनांगौ बेखौ जों बुंनाय जादों आरोखि ओमफ्राय स्पेशेल पेकेजखौ जोंबो मोननांगौ बेखिनिखौ बुंदों मा जायो बे उनाव जों नेनांसिगोन आदसा आदा बेखिनियावनो आरो आं मोनसे बाथ्रा सोंबावगोन थारमाने गाहायै जे बर'नि थामोनथायखौ लानानै जों बयबो सोमावसारबोदों गोबां जोंनि हारिनि आफाद संगठनफोरा सोमावसारबोदों नोंथांमोना जेरै गोदो सोमावसारबोदों सोमावसारनायनि दिनैनि बे फिथाइ नाथाय बे आथिखालाव जोंनि बर'नि गेजेराव गोबां हान्जा आफादफोर जोनोम जादों आरो आगोलनिबो दंखायो दाबो गोदान गोदानै जोनोम जादों आरो बेफोरखौ लानानै गोरोबथाखौ लानानै बायदिसिना माबा माबिखौ लानानै जोंनि गेजेराव राजखान्थियारि मोनसे गावस्रानाय एबा राजखान्थियारि मोनसे अलखद हारिनि गेजेराव जों नुनाय मोनदाङो आदसा बे आयदायाव नोंथाङा माबायदि बुंनो सानो एबा खावलायनो सानो बियो जे आयदानि सायाव नोंथाङा दा सोंदों बेयो जोंनि थाखाय गोथौयै जिंगासिनो गोनां मोनसे आयदा गमामायैनो बर'फोरनि गेजेराव जोङो राजखान्थिनि मोन्थाय सुबुं मोन्थाय बा संजिराय सुबुं मोन्थाय जों मोननो जि मोनसे लामाजों हान्थिसोरबोदों बा मोन्थायखौ मोननो जों हाबा मावबोलायदों गावबा गाव आफादनि माबायाव थानानैहाय बियो बुंनो थाङोबा दिनै फैयै फैनानै जोङो गोबां दिगावनो नायबाय जोंनि गेजेराव गमामायैनो खौसेथिनिथ' आंखालानो थाबाय आरो खौसेथिनि आंखालनि थाखायनो जोङो गोबां मोननानैबो गोमाजाफिननोबो नागिरनाय बेबायदि मोनसे हालोद दिनैनि थासारि बेयो जों बयखौबो जिंगासो होदों आरो नोंथां बुंनाय बायदिनो थाखानाय आफादाथ' थाखाबायानो आरो गोदानै जोनोम जाबावदों बे जोंनि थाखाय जिंगासिनोबो गोनां बाथ्रा नाथायबा आङो गेजेर गेजेर मोनसे बाथ्रा बुंबाय थादोंमोन मानसिफ्रा बेसेबांसिम गोसो होदों आं बुंनो रोङा बर'नि जोंनि आद्रा थानाय मोन्थायफोर बा जों मोननो गोनां जि मोन्थायफोर दङ दाबि दावाफोर जों मोनफुङै बेखौ मोननो थाखाय बर'नोथ' दा बुंनो थाङोबा सिलाय बमा बारुदनिथ' बे जुगबो नंला समबो नंला ओरैनो आङो ओंखायनो बुंबोदोंमोन आरोखि जोङो जोंनि गेजेराव जे आंखाल बे जाहैबाय इउनिटिनि खौसेथिनि आंखाल बे आंखालखौ जों बोरैहाय जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों लाबोफिननो हायो खौसेथिनि बान्दोखौ गोरा खालामनो हायो बिनि सायाव सोनारगोन आंनि नुनायावथ' बेखौनो आं नुयो जोङो बेखौनो हाथियार हिसाबैबो बाहायहैनो हाथारोमोन माखौ नुहुरदों आङो जे जोङो बर'फ्रा बर' हिसाबै हारि हिसाबै जोङो ज' जानो हायोब्ला खौसे जानो हायोब्ला जोङो खौसेथिनि गोहोखौ लानानैनो मोनसे खौसेथि राजखान्थि सोमावसारनायखौ लाबोनो हायो आरो खौसेथि राजखान्थि सोमावसारनायखौ बोरै लाबोनो हायो आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे जोंनि गेजेराव गोबां जोंथ' राजखान्थिनि जि मोनसे मोन्थायफोरखौ लानानै खामानि मावो बावहाय गुबुनखौ नारसिननायनिबो खामानि मावनांगौबा जों नुबाय जोंथ' सानजोबथारबाय बबे माने बियाबाव बेसेबां रोजा बर' भट दङ भटार्स दङ बर' सुबुंफोर दङ बेखौ जों बिजिर नायबायबो जों साननानैबो मोनबाय दा जों नुदों बर'फ्रा जेननाय देरहानायनि खामानिबो गोबां बियाबावनो मावनो हायो ओमफ्राय जोङो बर'फ्रा बेखौ मावनो हाथारनाय स्रा नुनाय देरहाहोनोबो हायो जों जेनहोनोबो हायो जों जायखौ सापर्ट खालामगोन बे देरहागोन जों जायखौ सापर्ट खालामो बे जेनगोन बेबायदि बियाबा जोंनि नोजोराव गासै मोन 19 माने माबा आरोखि बियाब मोन 19 माबायाव आरोखि मोन 19आनो जाहैबाय बियाबाव आरोखि बावहाय जोङो बर'फोरा मा लानो हायो रल लानो हायो राजखान्थि गोहोम खोख्लैनो हायो दा ओंखायनो जेराव जोङो आरो माखासे गोबां बियाब दंबावो जाय बियाबफ्राव 5,000 10,000 बेबायदि भटार्स दं दिनैनि गणतन्त्रआव देरहानाय जेननायनि खामानिखौथ' मालाबा जों नुबोदों आरोखि जेराव नाम्बार गेमनि खोथा फैया होमबा
जोङो नुबोदों मालाबा 153 गां बिदिनो फारागाव देरहाबोनायबो दं बबावबा मोनगु गाङावबो माने देरहानायनि फारागनि माबाफोर नुबोदों होमबा 5,000 10,000थ' गोबां अनजिमानि बुंनो थाङोबा जोङो आरो देरहानाय जेननाया मालाबा बिदिबो जायो एसे फारागावनो देरहानाय जेननायनि बाथ्रा फैयो आरोखि दा बेखौ नायनानै जोङो बुंबोबाय थादोंमोन जे बर'फोरनि गेजेराव मोनसे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल लाबोनो हायोबा खौसेथि राजखान्थि सोमावसारनाय लाबोनो हायोबा देरहानाया बहाय दङ आरो बे देरहानाया मोगथां जागोन नाथाय जोंनि गेजेराव दासिमबो जोंनि नुनायाव गावबागाव थांखि सानस्रि आरो फाराग थालायलायबाय आरो आफादाबो आलदा आलदा थाबाय मोनफ्रोमबो आफादा गावबागाव थांखि सानस्रि थायो मावनो लानाय प्लेनिंफोर थायो राजखान्थि दोलोनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो बिसोरथ' ज' जायोबा सोरबायासो माबा मोनसे गोमाजानो गिनाय बेफोर मोनसे बाथ्राफोर दङ आरोखि ज' जायोबानो सोरबाया सोरनोबा हगारनांगोन बेबायदि गोहोनिफ्राय गोजानाव थानांगोन नाथ्रोदजागोन बेफोर मोनसे साननाय मानसिफोरनाव गियानाव दङ आरोखि नाथायबा आं मा बुंबोदों बर'नि राजखान्थिया जाहैबाय हारिदानि राजखान्थि जानांगौमोन जों दाबो गोसोबादि राजखान्थि गेलेनायनि सम फैयाखै बर'नि गेजेराव आंनि मोनदांथियाव जोङो प्रफेसनेल कमार्शियेल पलिटिक्स गेलेनायनि बे सम नङा हारि दानायनिसो जोंनि राजखान्थि जानांगौ नाथायबा नुबाय मा दानो हारि दानायनि राजखान्थिखौ नाथ्रोदनानै जोङो दा प्रफेसनेल कमार्शियेल पलिटिक्स फारसेसो माने मुखुब जानायखौ नुनो मोनो आरोखि दा ओंखायनो जोङो जेराव मोनथिबाय गोबां बियाबाव जोङो फेक्टर बुंनो थाङोबा जों देरहानायबो जेननायबो खामानि मावनो हायो ओंखायनो जोङो ज' जायोब्ला खौसेथि राजखान्थि सोमावसारनायजोंनो जोंनि मोननो गोनां जि मोनसे दाबि दावाफोर दङ जोंहा मोनथायफोरा आद्रा जानानै दं बेखौ जों मोननो हाथारो मानोना जोङो बिसायख'थि फैबानो सरकारजों रायज्लायनो खाबु फैखायो आरो जोंखौ नागिरो हेफाजाब नागिरो आरोखि जोंनिफ्राय अब्ला जों हेफाजाबखौथ' होगोन नाथाय जोंहाथ' माखासे जेंना जेथो थाबाय दाबि दावा थाबाय सुफुंजायैफोर दिनै बुंनो थाङोबा कार्बि आंलं बर'फोरखौ जोङो हाजारि ट्राइबेल गनायथि मोनहोनो हायाखै सिमाया जोंना बारायनांगौ बारायहोनो हायाखै आरो जोंनि फरायसालिनि जेंनाफोर बुंनो थाङोबा फोरोंगिरि मोननाय मोनैनि बाथ्राफोर दिनै सेक्रेटारि डाइरेक्टर बर्डआबो नामावल' दासिमबो जाफुंजोबाखै आरो जोंनि बिदिनो गोबां बुंनो थाङोबा दिनै बर' रावा जोङो मोनसे सरकारि राव हिसाबै जों गनायथि मोननांगौआ मा बुंजानाय जायो जोङो एस'सियेटसो होनजानाय दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होननानै जोंनो दा मोनसे माबाखौ होदों खिन्थु जोंनि माबा रावा माने एस'सियेट जानांगौबालाय जाय रावा दिनै भारत संबिजितनि 90 फारियाव हाबबाय वान अफ दा रिकगनाइज लेंगुवेज भारतनि बे रावा माने एस'सियेट लायबेलाय अफिसियेल लेंगुवेज जानांगौ आरो जों मिन्थिगौ जम्मु काश्मीराव गासै मोनबा अफिसियेल लेंगुवेज दङ बुंनो थाङोबा हिन्दी इंलिसखौ लाफानानै आरोखि बेवहाय काश्मीरी थाबाय डगरी थाबाय बेफोर माने माबाखौ लाफानानै बिसिनाव मोनबा दं आरोखि नाथाय जोंना आसामाव बुंनो थाङोबा जाय रावा दिनै ओइथ सिडुलावबो हाबबाय जोंना बर'आ असमिया रावजों लोगोसे जोंना अफिसियेल लेंगुवेज जानांगौ एस'सियेटनि मा बाथ्रा बेलाय आरो जेराव माने बुहुम फरायसालिफोर दङ आसामाव जेसेबांनाखि माबाफोर थाबाय कलेजफोर थाबाय बेवहाय बर' बिजोंनि सोलोंनाय खाबुआथ' जानांसिगौ बेवहाय मावनांगौ खामानियाबो जोबोद थाबाय जोंनावबो दायथ' सिखायानो दङ जोंबो हास्लाबाखै बेखौबो गनायनांगोन नाथायबा आं लुबैगोन आंनिफ्राय दिनै आं बुंनो लुबैगोन जोंनि रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जानानै थानो मोना अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बे आरोखि दा ओंखायनो आंनि खावलायनाया नैबे समाव बेनो थागोन जेराव दिनैनि मुगाया सिलाय बंबारुनि मुगा नंला गोदान मोनसे थांखि सानस्रिखौ लानानै हाथियार जांख्रिनायखौ बिथा खालामनानै खामानि मावनो नागिरोबा आंनि नुहुरनायाव जोङो देरहानायनिख्रुइ जेननायासो रासिन दं माने मुलाम्फानिख्रुइ खहा जाजानाया रासिन दङ जों जाय समाव बिएलटि खालामदोंमोन आं एसे बुंनो लुबैगोन बे समाव लामा मोनसेबो मोजां गैयामोन इलेक्ट्रनिक मिडिया एसेबां एडभान्स जायाखैमोन जोंनि आखाइफ्राव मबाइलानो गैयामोन टेलिफन खालामनो जों खाबुखौ मोना थाबाय जों बिदिनो खामानि मावनो गोनां जायोमोन साइकेल सालायनो गोनां जायोमोन दिनैनि समावहाय मबाइलनि जि माने बुंनो थाङोबा कम्पिउटार इन्टारनेटनि जि जुग फैबाय डिजिटेल मुगा फैबाय गोदान सोदोमस्रि बारनांबाय बे मुगायाव हाथियार जांख्रिनायखौ जुदि नोङो बिथा खालामनो खामानि मावनो नागिरोबा बावहाय आं नुवा माने मोजां जाफुंसार जागोनखौ मानोना ओरैबायदि गोख्रैनो
आरो सुराङै रादाब लाग्रा फिल्डआव गोबां दंखायो नों बोरै थाखुमागोन नों बोरैहाय एरायगोन बे साननो गोनां एरायखेनाया गोरलै खोथा नङा आरोखि दा ओंखायनो आं बुंनो लुबैनाया जोंनि जायफोर लाइमोनफोर बा गोदान मोनसे सानस्रि बा थांखिखौ लानानै हाथियारखौ दैनानै खामानि मावनो नागिरदों बिथांमोना रिथिंकिं खालामनांगौ सानफिननांगौ आरो जोङो बुंनो थाङोबा माने गणतन्त्रनि जि खान्थिफोर दङ अहिंसा खान्थि जि दङ बेजोंनो जोङो खामानि मावनांगौ आरो जोङो बर' हिसाबै बेखौसो जों दा नोजोर होनांगोन खौसे जानायनि मोनसे लामा जोङो बड'फानि जि मोनसे सोमावसारनाय जों सोलोंबोदोंमोन बा इउनिटि थ्रु स्ट्रागल होननाय बाथ्रा जों सोलोंबोदों आरो इउनिटि काम्स थ्रु स्ट्रागल बेफोर बाथ्राखौ जोङो मोनथिबोदों माने सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानांगौ हाबाफारिफोर लाबाय थानांगौ मावलांबाय थानांगौ रायजो राजानि गेजेराव हाबनांगौ थांखि थाखायखौ मोजां बेखेवना होनांगौ रायजो राजानि गोरबोआव फोनांनो हायोबा फोथायहोनो हायोबा आरो नंगुबै थांखिनि थाखाय मावदोंबा रायजो राजा बेवहाय हेफाजाब होनो बाथ्रा गैखाया जोङो हेफाजाबखौ मोनखायो आरोखि ओंखायनो बे फारसेसो गोसो होनानै खामानि मावनांगौखौ आं बुंनो लुबैयो आरोखि ओंखायनो खौसेथिनि आंखाल दं बे खौसेथिखौ जोङो बोरैहाय हायो जोंनि माहारियारि आफादफोरनि गेजेराव गोबां फाराग थाबाय बे फारागफोरखौ जों बोरैहाय फोजोबस्रांनो हायो फोजोबस्रांनांगौ आरो हारि दानायनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बड'फानि होलांनाय मोनसे सिमां मोनसे थांखि मिजिं बेखौ मोगथाङाव सुफुंनो थाखाय जाफुंहोनो थाखाय बर' हिसाबै जोङो खौसे जानांगौ बेखौ आं लुबैयो आरो जोंनि गेजेराव फारागखौ बेसेबां जों हायो गले गले जिरायनायनि गेजेरजों सावरायनांगौ आरो बेखौ सर्ट आउट खालामनानै लानांगौ अब्लानो दिनै नङा गाबोन सानसे मालाबा जोंनि गेजेराव फारागाबो जोबस्रांगोन आंहा फोथायनाय दं आरो गुबैयै जोङो बर' हारिखौ मोजां मोनमारथारोबा गोरबो गोथौ गोसोजों खौसे जानो हायिबो खोथा गैया सेक्रिफाइस खालामनायनि बाथ्रा जों बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो मिथिं माथाङाव सतबांसा लाबोनाय बाथ्रा बुङो जाहिर खालामलायो जोङो मोगथां खामानि मावनायखौ नाथाय उल्था उल्था लांनो नागिरबा बे बोरै जागोन बेफोर सोंनाय फैयो दिनै रायजो राजाया मोनसे दिग आन्दायनो नागिरनाय बायदि जादों सोरखौ फोथायनो सोरखौ फोथाया बे गोनो गोथो मोनसे थासारियाव दङ ओंखायनो बेखौ फोजोबस्रांनोबा आंनि नुनायाव गोजौनि दैदेनगिरिफ्रानो दिनैनि समावहाय सावरायनायनि गेजेरजों ज' जानांगौ रायजो राजा थिगानो दङ रायजो राजा बेवहाय गोरोन्थि गैया दैदेनगिरिफ्रा ज' जानानै रायलायनानै खौसे जानो हायोबानो जोंनि हारिनि इयुना गोजों होननानै जों बुंनो हायो बिथां मिहिनेस्वर बसुमतारी आदाजों गोबां सावरायबाय आथिखालनि बर' हारिनि गेजेराव थानाय राजखान्थियारि अलखदखौ लानानै बेनि बागै बिथांनि मोन्दांथि बिथांनि रोंगौथिनि बागै बिथाङा गोबां फोरमायबाय जोंनि सेराव आरो जोंनि सावरायनायखौ जों आवगायलांबावगोन दानिया दं दान्दिसे जिरायथ'नायनि उनाव फैफिनगोन दान्दिसे जिरायथ'नायनि उनाव जोंनि सावरायनायाव फैबाय आंनि सेराव दं बिथां मिहिनेस्वर बसुमतारी आदा BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांजों जों गावखुंथायनि सिङाव जों लोगोसे गोबां आयदाखौ लानानै जों सावरायगासिनो दङ आरो आदा जों सावरायनायाव फैफिनबाय जे BKWACनि सिङाव गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दं निस्सय दं आरो बेजों लोगोसे आरो खायफा फरेस्ट एरिया एबा हाग्रामा ओनसोलाव गोबां बर' एबा ट्राइबेलफोरा रायजो जागासिनो दं दा बे बेलायाव नोंथांमोननि जोहै जों खोनादों जे जिनोखि हा हुनि जेंना बे हा हुनि जेंनाखौ एसे माबा खामानि मावगासिनो थानाय होननानै जों खोनादों जेरावनोखि हा थायोब्लासो जों थांनानै थानो हागोन हारिया थांनानै थानो हागोन बे आयदायाव नोंथांमोना माबायदि बेसेबां आवगायखो खामानिखौ आवगायहोनायाव बेसेबां दावखोखो मा फोरमायनो बे आयदानि बाथ्राखौ जोङो सावरायनाया खोब मोजां जादों आरो बेखौनो आं बुंनो लुबैगोन जे दाथ' आसाम सरकारा जि मोनसे हानि थाखाय खामानि मावनायनि जि फोसावबोबायबो दा मावगासिनो दं बेखौ जोंबो नोजोराव बा जों मोनथिलायगौ नंगौ मानसिनि जिउआव थांनानै थानायनि बा जोंनि जुजिबोनायनि गिबि मोनसे जाहोनखौथ' जों बुंनांगोन जोङो गोमानाय हा हुखौनोथ' मोनफिननो जोङो जुजिदों दा बेखायनो हा जेराव गैया बा हानि मोनथाया जेब्ला जोंनाव जोङो मोननो हाया बावहाय जोंनि रायजो जानाय बा जोंनि थांनानै थानायनि जेंना जे दङ बेखौ जों बुंनो हायो आरो जोंनि मानसिफ्राबो सांग्रांबो नङा गोबाङानो हा दखरसेनि बिगोमा जानो थाखाय हानि जे मियादि पाट्टा बेनि थाखाय जों खामानि मावनांगौ
बे फारसेबो जोंनि मानसिफ्रा सांग्राङानो नङामोन दाथ' बुंगासिनो दङ मार्चनि सिगाङाव फोजोबनांगौ नैबे बसन्तरा माने सेकेन्डआ जि जागासिनो दं नैथिया बेखौ जोङो मोनथिगौ आरोखि दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जेराव जेराव जि मोनसे लामा फैदों दा डिसि अफिसजों बा जोंहा माखासे एप्सबो माबाना होबाय बेफोरखौथ' भुमिपुत्र मोनसे माबा खालामना होदोंमोन नालाय बेनि सायाव जोङो बेसेबांसिम मावनो रोंदोंथाय जोंनि मानसिफ्रा बा जोंनि माहारि आफादफोर बा जोंनि गोरों गोराफ्राबो बाहाय हेफाजाब होलायनांगोन लामा दिन्थिनांगोन अब्लानो मावनानैबो लानो हागोन नाथाय बाथ्राया जाहैबाय जों मोनथिगौ आसामाव माखासे खामानिफोरखौ जोंनि पलिटिकेलि इन्ट्रेस्ट थानो हागौ गोसो थानो हागौ नाथाय अफिसियेल लेभेलाव जेब्ला जोङो खामानिफोरनि थाखाय मोगा मोगि जाहैयो जों मोनथिनो मोनो माने आवगायाखै जेरैहाय फरेस्ट डुवेलार एक्टनि जि बाथ्रा बुङोबा जोङो 2006आव भारत सरकारा मोनसे आयेन फोसावदोंमोन गुबुन गुबुन रायजोफ्राव स्टेट्सफ्राव बे जाजोब्बाय बुंनो थाङोब्ला आसामाव दिनै बेसेबां बोसोर जाखो 2006निफ्राय बुंनो थाङोबा दा जोङो 23आव फैबाय नङा होमबा अब्ला बेसेबां बोसोर थांखो 2006निफ्राय दिनै 2023 हाबबाय दा बे एफा गोलाव समनि गेजेराव आसाम सरकारा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा फरेस्टनि जि जेंना हा हुनि बेनि खामानि मावनांगौआ दा जोबनांसिगौमोन नाथाय जोबाखै दा ओंखायनो नडेल डिपार्टमेन्ट हिसाबै जोंहा जेराव WPT आरो माबा बिसिआबो दङ दा रनेस दानि डक्टर रनेस पेगुनि दे माबायावहाय NSTआव माखासे खामानियाबो जादोंमोन जागासिनो दं आरो बावैसो सनितपुर आरो बिश्वनाथाव एसे हानि माबाखौ रानना होनाय जाबाय बे BTRनि चिफ बिथाङाबो फैलायनानै बहाय रानफैदों दा बुंनो थाङोब्ला बुरजाथार अनजिमाया आंनाव रोखा गैया दा आंनि आखायाव थयथ' आं लायाखै खिन्थु 21,000नि बारा फेमिलिया सनितपुर डिस्ट्रिक्टआव मियादि पाट्टा मोननो गोनां आरोखि फरेस्टआव दा बे जिनिसखौ दाख्लै बारा बुरजा होनो हायाखै होबाय माखासे दंबावो आबुं जाया आरो जोंनि धेमाजियावबो दं गलाघाटफ्राव दं हजायाव दङ दा गोबां जायगायावनो दं आरोखि ओरैहाय गवालपारायावबो दङ दा बेफोर खामानिखौ मावनो आंथ' सान्दों सम लाबावगोन आरो सरकारा गमामायैनो समखौ होबावनो गोनां जानो हागौ एसे बुंदों माने मार्चनि गेजेराव फोजोबनांगौ बाथ्रा बेयो आंनि नुनायाव बा मोन्दांथियाव हाफुंहैगोन बायदि आं नुहुराखै समखौ जोङो बिबावनांगोन सरकारनो नांबावगोन आं बिदिखौ मोनदांदों आरोखि जोंनि मानसिफ्रा मानोना हाख'वाखै आरो गोदान खान्थिजों जों अनलाइन जि मोनसे एप्लाइ खालामनायनि सम फैबाय बा जों मावनांगौ जाबाय गोरों नङैलाय जोंनि मानसिफ्रा बुंनांगोन जोङो हास्लाबजोबाखै सोलोंदोंसो नालाय दासो बे सोलोंनायनि सम आरो बेजों लोगोसे जोङो खामानिखौ मावफुंना लानांगौ बावहाय जों हास्लाबाखै आरोखि बेखौ जों गनायना लानांगोन दा हानि खामानिफ्रा बिदिनो मोनसे जाफुंथारनाय मोनसे माबा गैया BTCनि बाहेराबा BTCनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा BTCआवथ' गोबाङानो जाबाय न' डाउट बेखौ बुंनो हायो खिन्थु जोंनि बाहेरायाव जों लुबैनाय बायदि जाफुङाखै बेखौ जों बुंनो हायो आरोखि हानि बाथ्राखौ बुङोबा आदसा दा मोनसे सोंथियाव फैबावदो जे BKWCनि सिङाव जोंहा गोबां सोलोंथाइनि जेंना दं बर' बिजोंखौ लानानै बहाबा फोरोंगिरि गैया जायनि जाहोनाव जोंहा बर' बिजोंनि सोलोंथाइया गेरेबदों बेफोरबायदि गोबां जेंना हयथ' नोंथांमोना मोगा मोगि जादों बा मिथिबाय आदसा बे आयदायाव नोंथांमोना माबायदि हाबाफारि एबा थांखि लादों मा खालामनो सानदों बा नोंथांमोना सरकार फारसेनिफ्राय माबायदि मदद मोनदों जोङो बे आयदानि सायाव गोबां जोङो बाथ्राफोरखौ रायलायदोंब्लाबो बा खामानि मावनो सिगांदोंब्लाबो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो बे जेंनानि सायाव जिंगा जोङो सिनो गोनां जादों दा जिंगा सिनो गोनाङा बेनो जों लुबैनाय बायदि बर' बिजोंनि फोरोंगिरि मोननाय बा जों लुबैनाय बायदि दिनैहाय जि मोनसे खान्थिफोरजोंहाय फोरोंगिरि थिसननाय जायोमोन बा थिसनहरदों बा जों मोनदोङो बावहाय गोजोनथाव बा बे रोखोम जोङो जानाय नुनो हायाखै आरोखि बाथ्राया बेनो जोंनि गोबां दा BTCनि बाहेरा BTCआव बोरै जादों बे BTCआ मिथिसिगौ खिन्थु बाहेरानि बाथ्राखौ बुंनो नागिरोबा बेयो रोखाथार जोंनि गोबां बर' बिजों फरायसालिफ्राव बर' राव रोङि फोरोंगिरि थिसनदों बेबो जेंना मोनसे खोख्लैदों जोंनो फरायसाफोरखौ फोरोंनायावहाय जाय सुबुङा बर' रावखौ रोङा बेखौ फोरोंगिरि थिसनहरनायाव बेयो बर' आयदानि बा बर' रावजों फोरोंनो जेराव हाया फरायसाफ्रा बोरै बुजिगोन
दा बेफोर जेंना मोनसे आरो मोनसेया जाहैबाय जोंनि गोबां जायगायावनो फरायसाफोर दङ फोरोंगिरि जों थिसननो हायाखै आरो बिदिनो बबेबा जायगा दङ जेरावहाय फोरोंगिरि दङ फरायसा गैया बिदिबो जायगा दङ मोनफा मोननै दा बेखौ जोङो थिग खालामनायनि खामानि मावलायदोंबाबो जोङो सरकारजों बाथ्राफोरखौ खोन्थादों जेंनाफोरखौ खोन्थादों अब्लाबो मावनायाव दाबो बियो स्र' जायाखै मिजिं दं जोंहा स्र' खालामनो हानांगौ आरो जों हागोनबो हानांगोनबो आरोखि दा ओंखायनो जोंनि गेजेराव जों दा काउन्सिल थाबाय खौसेथि बर' सुबुं आफाद बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जयै रायलायनानै बिनि मेकानिजिम लामा राहा दिहुननांगौआथ' जोङो नाजानांगोन दा जेंनाफ्रा गैया नङा दङ गोबां जायगायावनो दङ जोंथ' मोनथिबाय दिनैहाय बुंनो थाङोबा बबेबा मोनसे फरायसालियाव दिनै जोङो गथ' गथायखौ फोरोंनायनि जि मोनसे थासारि मोननांगौमोन बा मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों फोरोंनांगौमोन बेफ्राव जोङो गोबाङानो जेंनाजों मोगा मोगि जानायाव बर' बिजोंनि फारसे फोथायनायनि जि मोनसे बाथ्रा बुङोबा बेवहायबो एसे एनै जेंना नुजानायखौबो जों सम सम नुदों आरोखि दा ओंखायनो बेफोरखौ गोग्गो खालामनांगौनि बा रोखा खालामनांगौनि खामानिया बयनिबो सायाव थाबाय रायजो राजानि सायाव आफाद माहारियारि आफादफोरनि सायाव थाबाय बा जों खुंथायनि सायावबो थाबाय बेखौ जों बोरै थिग खालामनो हायो रायलायनायनि गेजेरजों लामायाथ' ओंखारगोनबो आरो दिहुननांगोनबो आरो जों बेखौ मावहैनानै लाहैनो हानांगोन दा जोङो बिटिसिनि बाहेरायाव बुंबोबाय थादोंमोन आलादायै टेट फरिखा फाथिनांगौ बेखौ फाथिनाय जायाखै आरो जायफ्रा दिनै टेट पास जानानै दं बे फरायसाफोर जायफ्रा पास जानानै थानाय बिसोरखौ जों दिनै साख्रि होजोबनो हायाखै फोरोंगिरियाव थिसनजोबनो हायाखै दा सरकारजों जोङो रायलायनो नांगौ रायलायबोदोंबाबो फिथाइखौ जों ओरै मोननांगौ बिदि मोनदों जों बुंनो हाया खिन्थु मिजिं थाबाय जोङो सरकारखौ नारसिननायनि खामानि मावनांगौबा बेनो बाथ्रा फैयो जोंनि गेजेराव दिनैहाय खौसेथि गैयिनि थाखायनो दहाय आं एसे बुंलांनाय बाथ्राफोर मोननानैबो गोमाजाफिननो नागिरनाय बे लामाफ्रासो फैदों दा बेखौ गैया खालामनोबा जोंनि इउनिटिया जेब्लासिम जोङो टाइट जानो हाया गोरा जानो हाया अब्लासिम जोङो सरकारनिफ्राय जोंनि मोननो गोनां जि खाबुफोर बे खाबुखौ आदाय खालामनायाव जों जेंनाजों सौग्रावनांबाय थागोन ओंखायनो जोंहा फोरोंगिरि गैया जोंहा माबा मोनसे जों मोनाखै बेफोरखौ नारसिननानै आदाय खालामनांगौ जायोबा बावहाय लामाया मोनसेल' बेनो जोंनि गोहोखौ जोङो पलिटिकेल फिल्डआवहाय फेक्टर खालामहैनानै आदाय खालामहैनो हानायनि खामानि मावनो हागौमानि बेफोर जेंनाजों मोगा मोगि जाबाय थानांगोन जोङो माने आंनि नुनायाव जेब्ला जोङो पलिटिकेल फिल्डआव फेक्टर जानो हागोन नारसिननानै आदाय खालामनो हागोन आं दहायनो बुंदों खाबु फैयो बिसायख'थि खाथि खाथियाव जोंखौ लानानै रायलायो सरकारा बे समाव जोङो गोरा जायोबा खौसे जानानै जोङो बाथ्राफोरखौ जोंनि जेंनाफोरखौ जोङो लानानै रायलायोबा सरकारखौ नारसिन बे जाफुंनायनि बावहाय खाबु थाथारो आरोखि दा बेखौसो जों मावनांगौ दा जों मावनो सानो जोंनि गोहोआ बायस्रानानै थायोबा डिसइउनिटि जायोबा बे जोङो नारसिनबाबो बिनि माबाया ओंथि गैयि जायो माने रेजें जायो माने जोङो जेरैबायदि खाबु मोननांगौ बा बेसेन होजानांगौ बेसेन मोननांगौ बेफोर जानो नागिरा ओंखायनो गिबियाव बेनो फैनांगोन जों बयबो साननो हानांगोन जे खौसेथिनि गोहोआ गमामायैनो मा बियो ओरैनो खुगाजों बुंबाय थाबाथ' जाया मोगथां खामानिखौथ' जों मावनो रोंनांगोन नंगौ जोंनि गेजेराव डिफारेन्सेस थायो जोंनि गेजेराव गोबां जेंना जेथोखौ लालायनानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थेबो जानो हागौ अब्ला बेनि जोबनायाव जोङो हारिनि थाखाय जेराव मावलायनो सिगांबोदों बर' हारिखौ जों जेराव मोजां मोनो सिबिनायनि बाथ्रा बुङो बावहाय ज' जानो हायिनि बाथ्राबो थानो नाङा जोङो गावबा गाव नेहाथ एखुथा मुलाम्फाफोरखौ नासयनो नाथ्रोदनो हानायबो जानांगौ आरो जेब्ला गावो मावनायनि थाखाय बेसेन लुबैयो बेसेन लुबैना सिगां सिगां खारोबा आं माबा मोनसे मावदों हारिनि थाखाय बे मावनायनि थाखाय बेसेन मोननो लुबैनाया जेला हाबिलासा सिगां सिगां खारबायना बावहाय जेंना फैयो नोंनि मावनाया हारि दानायानोबा हारिनि थाखाय नोङो गावखौ बावसोमबायबा बावहाय बेसेन लुबैनायनिलाय माथो बाथ्रा फैनांगौ फैनो नाङा दा नाथाय जोंनि गेजेराव बांसिनखौनो नुयो मा बेसेन लुबैनाया सिगां सिगां खारो जोंना जायनि जाहोनाव जेंना जायो बे गैया जानांगौ अब्लानो जों मिजिंथिनाय बायदि जि प्रब्लेम्सफोरनि जेंनाफोरनि सायाव जों रायलायबोबाय बेफोर मोनसेनि उनाव मोनसे जोङो सुस्रांलांनो हागोन बेखौ मिजिंथिनो हायो फैगौ
लकसभानि सिगां बा लकसभा थामहिनबा लकसभा मासि आरो विधानसभा बियाबनि जेनाखि बियाबनि फिन दाफिननाय एबा दाफामनाय एबा खसरा जेनाखि ड्राफ्टिं बिसायख'थि आय'गा फोसावदों भारतनि बेहाय जोंनि खायफा बर' एबा ट्राइबेलफोरनि राजखान्थि गोहोम थानाय खायफा बियाबफोरखौ लानानै खसरा बायदिब्ला डि रिजार्भेसननि माबा मोनसे सावगारि नुनो मोनदों बेखौ लानानै गोबां बिदान्थि राजखान्थि खोलोबआव सोलिगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिखागौ आदसा बे आयदायाव नोंथाङा ओरैनो माबाफोर फोरमायगोन नामा? ओरैनो बे आयदानि सायाव बाथ्रा बुंनो आं बारा रोखाथार बुंनो आङो आवगायनाय नङा आरो मानोना रोखा बुंनो गोहोआ आंनावबो गैखाया अब्लाबो जा एसे मिथिगौ बेखौ एसे बुंनो नोंथांनि सोंनायनिफ्राय एसे रायजो राजानो मोनथिहोनोबो आङो एसे लुबैबाय आरोखि ओरैनो नंगौ दा जि मोनसे रिडिलिमिटेसननि हाबाफारि बे जागासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबाङानो गोबां आयदायाव बा गोबां बिजोंफ्रावबो खौरां बिजोंफ्रावबो बाथ्रा बुंदों सोरनिबा थाखाय गोजोनथाव जानो नागिरदों सोरनिबा थाखाय दुखु मोनथाव जानो नागिरदों बेबो सैथो बाथ्रा मानोना गोदानै बिजाबखौ दाफुंफिननांगौनि थाखाय जि खामानि मावदों बावहाय बबेबा बिजाबा गोमादों बबेबा बिजाबा गोदानै जोनोम जागोन बेबो सैथो बाथ्रा ओंखायनो जाय सुबुंफ्रा जाय बिजाबाव सासे सुबुं थान्दै हिसाबै सायख'जादोंमोन सोरबाया एसेमब्लि बियाबावहाय सोरबाया बिदिनो लकसभायाव दा बेयो एसे बबेबा सोलाय सोल' जानो नागिरनाय बे बाथ्राफ्रा खौरां बिजोङावबो ओंखारबाय दा मोनथिनो मोननाय बायदि क'क्राझारनि बाथ्राखौ बुङोबा क'क्राझार लकसभा जाय लकसभाया ट्राइबेलफोरनि मोनसे रिजार्भ सिटमोन आरोखि दा दिनै बेखौ सुबुं अनजिमानि बाथ्राखौ लानानै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंनो नागिरदों लखिमपुरा मोनसे समावहाय बुंनो थाङोबा जेनेरेलमोन नाथाय दिनै बियो एसटि रिजार्भ जानो फैगासिनो दङ दा क'क्राझारा मोनसे समाव बै समनिफ्रायनो बुंनो थाङोबा जाय समनिफ्राय बिसायख'थि आय'गा बिसायख'थि खुंदोंमोन बै समनिफ्रायनो क'क्राझारा मोनसे एसटि लकसभा रिजार्भ सिट हिसाबै क'क्राझारा दङमोन आरोखि दा नै गोदानै जि मोनसे दाफुं थांदों बावहाय बियो जेनेरेल जानो थांबाय लखिमपुरासो एसटि जासिगोन जाहैबाय माने अन दा बेसिस अफ दि ट्राइबेल पपुलेसन माने ट्राइबेल सुबुं अनजिमानि बिबांखौ नायोबा लखिमपुरा ट्राइबेल सुबुं अनजिमा बारा जानोसै ओमफ्राय क'क्राझारना बाङाय जानोसै दा बेखायनो लखिमपुरा एसटि रिजार्भ जानानै थांदों आरो क'क्राझारा जेनेरेल जानो थांदों दा मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों क'क्राझारा 6 सिडुल एरियायाव गोग्लैनाय मोनसे लकसभा सिट दा ओंखायनो गोबाङा बुंनो नागिरदों बै समनिफ्रायनो जेराव आरो रिजार्भ खालामनानैबो होदोंमोन आरो 6 सिडुल एरियायावहाय ट्राइबेल रिजार्भ थानांगौ बेखौबो गोबाङा बुंनो नागिरदों ओमफ्राय मोनसे दिनै जे जोंनि ट्राइबेल सुबुं अनजिमाया बाङाय जाबोनायनि जाहोनालाय मा बेखौबो सोरबा सोरबा बुंनो नागिरदों बिजिरनानै दायआथ' जोंनि नंमाराबो बर'फोरनिथ' दाय नङा ट्राइबेल सुबुं अनजिमा बाङाय जादोंबा क'क्राझार लकसभानि सिङाव बे दायआथ' बर'फोरनि बा ट्राइबेलफोरनिथ' नङाथ' सरकारनिसो दाय फैगोन बेवहाय मोजां बिजिरोबा दा बेखौ बिजिरनायजों सोरबा सोरबा बुंदोंबो बे दायआ जोंनि नङा होनना बुंदों गोबाङानो मानोना ट्राइबेल मानसिखौ सोसननाया सरकारासो सोसनदों होननानै गोबाङानो बुंदों गमामायैनो बेयो बिजिरनानै नायनो गोनां बाथ्राबो गमामायैनो बिजिरनानै नायनो गोनां बाथ्रा आरो बेनो जामारदोंबा दायआ क'क्राझार लकसभा बा ट्राइबेलफोरनिलाय माथो दाय दं गोबाङानो बुंदों आरोखि दा ओंखायनो बेफोर सावरायनाय दान्थे बिदान्थेयाव बेयो जायगा मोनबावगोन आरो दिनैहाय गोबां माहारियारि आफादफ्राबो बेनि सायाव सांग्रां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बाथ्राफोरखौ बुंदों गोख्रोङैनो बुंदों आरो माने क'क्राझारखौ लाखिफिननांगौ जोंनि बुंनायजों आरो इलेक्सन कमिसननि खामानि मावनायजों बे बेसेबांसिम मोगथाङाव महर मोनलायहैयो बे समानै नेबावनांसिगोन जोङो बर' फिसा हिसाबै जोंनि लुबैनायाथ' बेनो थायो लखिमपुरा ट्राइबेल जादों सुबुं अनजिमाखौ बिथा खालामनानै बेवहाय जोङो गोजोननाय मोनदोंबा जानांगौ थिगानो दं नाथाय बर'फोरनि जुग बुंनो थाङोबा ट्राइबेलनि जि मोनसे मानखौ लानानै क'क्राझार लकसभाया
खामानि मावबोदों बा दिनैहाय बिसायख'थिनि माने फोथारावहाय सायख'जाबोदों बा बिसायख'थि गेलेबोदों बे सेक्सुयेल एरिया हिसाबै बाहायबो थानांगौ बेबायदि बाथ्राखौ जोंबो बुंनो लुबैगोन आरोखि मानोना आद्रि खालामनाय जागोन ट्राइबेलफोरनि मोन्थायफोरखौ बिदिनो सिख'नाय बायदि जागोन नङाबा दा इलेक्सन कमिसना मा रोखोमै लाहैगोन बेथ' जों बुंबाबोथ' जाला दा नारसिननाय सरकारखौ नारसिननाय आरो जोंनि खौसेथिनि गोहोफ्रा बेवहाय मोनसे माबा फैनो हागौ नाथाय जोङो जे दा नैबे समाव बुंनो थाङोबा खौसेथियानो गैया जों बोरैहाय नारसिनलायगोनथाय सासेया सिगां नागिरोबा सासेया हेंथा होयो सासेया बिदिनो माबा मोनसे मावनो नागिरो सोरबा सासेया बेखौ हेफाजाब होनो नागिरा बेबायदि जायोबा जेंना दङ जों लुबैयोबाबो क'क्राझार लकसभा सिटखौ जोङो एसटि जानो लुबैनायनि बाथ्रा बा माखासे एसेमब्लि बियाबफोरखौ जों जाजानो लुबैयो बेफोर माने जाफुंनांगौ एसे जेंना जानो हागौ ओरैनो माखासे बिदिनो बियाबफ्रा दिनै सोलाय सोल' जानोबो थांबाय दा बेखौ जोंनि जिल्लानि बाथ्राखौ बुङोबाथ' बावहाय जोंनि जिल्लायाव ट्राइबेल सुबुं अनजिमा बांसिन हिसाबै धेमाजि जिल्लाया धेमाजि जिल्लानि सिङाव मोनथाम बियाब जोनोम जागोन जाहैबाय दा जनायाथ' थाखाबाय गेजेराव सैसिबर्ग जोनोम जागोन धेमाजि थाबाय मोनथामखौबो आरो एसटि जागोन होननानै मोनथिनो मोननाय जादों दा बेफोर जायोबा जोंनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां जानोसै सोरबा आरो बेखौनो दुखु मोनसैलाय माने गासिखौबो एसटि जानायखौथ' सोरबाबोथ' लुबैयाबो जानो हागौ माने जायफ्रानाखि जेनेरेल केटेगरिनि मानसि बिसोरथ' माने एसटि जानायखौ मोजां मोननो फालाय दा बेफोर माखासे जेंना थाबाय जाय जेंनाखौ सर्ट आउट खालामनानै इलेक्सन कमिसना आवगायलांनानै मावफुंनाया बिसोरनि थाखायबो जेंना दं अब्लाबो बेयो मोगथां जाहैगोन आरो आं साननायाव बा जों मोनथिलायनायाव बा बुंदों जोंना डक्टर हिमन्त बिश्व बिथांमोनहा बुंदों बा जोंनि गोरों गोरा माखासे आफादफ्राबो मोनथिलायगौ बियो फैगौ जोंनि 2024 मायथाइयाव लकसभानि बिसायख'थि जागोन बिनि सिगांनो बेयाव मोगथां जागोन आरो माने जोबथा जागोन माने फाइनाल जागोन आरोखि महर मोनगोन फाइनाल महर मोनगोन आरोखि दा बेबायदिबाथ' बारा समबो गैला दा ओंखायनो आं सानो माने उइथिन 2023 बियो मोगथां जागोनखौ जोङो साननो हायो आरो मोगथां जामारोबा उनाव जेला जोबथारनाय फाइनाल माबाखौ फोसावगोन नों आं बयबो मिथिसिगोन बेखौथ' दा ओरै जागोन होननानै बुंनाया आंनि बे इख्थियाराव गैया आंनि गोहो आंहा गैया आरोखि बेखौ बुंनो मोगथां बा फाइनाल माबा मोनसे बुंनायनि माबा आंनाव गैया दा बेखिनि दिनै मानगोनां बिथां मिनेस्वर बसुमतारी BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांजों जों गोबां आयदानि सायाव सावरायबाय लोगोसे BKWACनि आथिखालनि थासारिनि सायाव सावरायबाय आरो जायखिजाया बिथां मिनेस्वर बसुमतारी आदाया NA निउज आरो सानजारि थान्दैनो सम होनायनि थाखाय बिथांनि बेसेनगोनां समखौ होनायनि थाखाय बिथांनिसिम मोन्नैबो चेनेलनिफ्राय NA निउज आरो सानजारि थान्दैनिफ्राय जोंनि रोजा रोजा साबायखर थाबाय साबायखरा दा सावरायनायखौ एसेयावनो गोजोन्थों खुलुमबाय।